जों भारतनि नागरिक हिसाबै दिनै 15 आगस्ट दिनै इन्डिपेन्डेन्ट डे दा बेखौ जोंबो अबजार्भ खालामदों। दा दिनैनि दिनावनो जों उदांस्रि मोनदों। ओंखायनो जाय जोंनि भारत देशनि थाखाय गोदो जोंनि थाखाय ब्रिटिशजों जुजिनानै जाय बिथांमोनहा मुंख्लं जालांदों देशनि थाखाय आरो भारतनि माहारियारि फादार अफ द नेशन महात्मा गान्धी, भारतनि फार्स्ट प्राइम मिनिस्टार पन्डित जवाहरलाल नेहरू बिथां गेदेमामोननो जों आंनि फारसेनिफ्राय आं साबायखर बावहरबाय आरो मुंख्लं बिथांमोनहाबो सोरगोआव अराय सम मोजाङै जायगा मोन्थों बेखौ आफा अबंलावरिनो आर'ज खालामबाय। बिथांमोननि थाखायनो जोंहा भारतआ उदांस्रि मोनदों। दा बे उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आङो BPF लाइमोननि जानानै BTCजों लोगोसे आसामनि आरो भारतनि साफ्रोमबो नोगोरारि बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय। जों आसा खालामो दिनै उदांस्रि सानाव भारतआ आरो फैबाय थानाय समाव बांसिन इक'नमिकेलि साउन्ड जाथों, भारतनि मानसिफ्रा जेरावखि थाया मानो मुंदांखा जाथों, भारतआ मोनसे सभरेनिटि देश हिसाबै थाबाय थाथों आरो जों साफ्रोमबो भारतनि नोगोरारि हिसाबै भारत देशखौ मोजां मोननाय आरो भारत देशनि मोजांनि थाखाय साननो नांगोन आरो साफ्रोमबो यां जेनेरेसन जाय बिथांमोनहा यां जेनेरेसन भारतनि बिथांमोनहा जाहाथे साइन्टिफिक खोथाखौ साननानै रिउमार खोथायाव जाहाथे दाजाथों, ओंखायनो रिउमारफ्राव दाथाथों आरो गावबागाव लाइफखौ दानानै लानो हाथों। बेखौ भारत उदांस्रिजों लोब्बा लाखिना साफ्रोमबो लाइमोन बिथांमोनखौ साबायखर थाबाय। आं लाइमोन BPFनि जानानै BTCनि साफ्रोमबो नोगोरारि बिथांमोनखौ आंनिफ्राय गेदेरखौ खुलुमनाय, आंनिफ्राय उन्दैखौ अननाय जासिबाय। उदांस्रि सानखौ जोङो मोजाङै फालिनो जाहाथे हाथों। उदांस्रि सानाव रावबो जाहाथे लाइमोनफोरा एक्सिडेन्ट जाया जाथों आरो साफ्रोमबो माने बेबायदि मा होनो गाज्रि जाहाथे थासारि जाया जाथों। जे भारत उदांस्रि सानाव जों साफ्रोमखौ जों अनलायलायनानै मोजां थानो हाथों, भारतआ जौगासारनो हाथों, भारतआ इक'नमिकेलि साउन्ड जाथों, भारत देशआ मोजां जानो हाथों, जौगानो हाथों, बेखौल' जों मिजिंथिनाय थाबाय। आरो साफ्रोमबो भारतनि नोगोरारि साफ्रोमबो सिटिजेनफोरा माने जोंना मा होनो इउनिटि एन्ड डाइभारसिटि गुबुन गुबुन हारि माहारि दङ, जों अनलायलायनो हाथों, बेनो जोंनि भारत देशनि। दा ओंखायनो बै गेदेमा भारतनि माहारियारि बिफा महात्मा गान्धी आरो भारतनि गेदेमा बिथांमोनखौ गोसोखांफिनबाय आरो बिथांमोनखौ अराय सम दिनैनि बे भारत उदांस्रि सानाव खुलुमनाय आरो सिबिनायखौ आङो लाइमोन BPFनि जानानै बिथांमोननिसिम जासिहरबाय।